Welcome to my bodoland text channel लोगोफोर नोंथांमोना एंड्रॉइड मबाइलनि मोनब्रैसो सेटिं खोन्थाना होगोन मानोना बे सेटिंआ हाइड जानानैसो थायो बे सेटिंखौ नोंथाङा अन खालामनानैसो लानांगौ नोंथांमोना बेनि थाखाय गावनि मबाइलनि सेटिंखौ ओपन खालामनांगोन आङो सेटिंखौ ओपन खालामबाय बेनि उनाव स्क्रल डाउन खालामना फैदो गाहायथिं बेनि उनाव डेभेलपर अपशन मोनबायना नैबे नोंथांमोना डेभेलपर अपशनाव क्लिक खालामदो डेभेलपर अपशनखौ नैबेखौ अन खालामना होनांगोन आरो बेखौ आं अन खालामबाय बिनि उनाव नोंथांमोना ओरै स्क्रल डाउन खालामना फैदो स्क्रल डाउन खालामनानै नैबे एग्रेसिव वाइफाइ नैबेखौ अन खालामनानै दोननांगौ मानोना नों सोरनावबा जुदि वाइफाइ कानेक्ट खालामनानै भिडिअ फिल्म डाउनलड खालामदोंबा बे वाइफाइआ डिसकानेक्ट जायोब्ला नोंथांनि भिडिअ फिल्म डाउनलड खालामनाया केन्सेल जागोन बेखायनो बेखौ अन खालामनानै दोननांगौ बेखौ अन खालामोबा वाइफाइआ जुदि डिसकानेक्ट जायो अब्ला बेयो अट'मेटिक नोंथांनि मबाइलनि डाटाखौ अन खालामना होगोन बेखायनो बेखौ अन खालामनानै दोननांगौ नाम्बार 2 जाहैबाय शो टाचेस बेखौ अन खालामोबा नै नोंथांनो जेरावखि टाच खालामा बेबायदि गल गल नुनो मोनगोन नोंथांमोना बेखौबो इउज खालामनो जोबोद मोजां मोननो हागौ नोंथाङा जुदि स्क्रिन रेकर्ड खालामो इउटुबाव भिडिअ आपल'ड होयो बेखौ इउज खालाम बे जोबोद मोजां नाम्बार 3 जाहैबाय नैबे उइन्ड' एनिमेशन स्केल बेखौ जेब्लायबो अफआव दोननांगौ आरो होमबा मबाइला एसे फास्ट जायो नोंथाङा ट्राइ खालाम बेखौ नोंथांनि मबाइला फास्ट जागोन आरो बेखौ अफआव दोनोब्ला नोंथाङा जुदि एनिमेशन स्केल 1x आव दङब्ला बेखौ अफआव खालामनानै दोन नोंथांनि मबाइला थाब अपेन जागोन आरो नोंथाङा जेरावखि क्लिक खालामा बे थाब अपेन जागोन आरो नोंथाङा बेखौ ट्राइ खालाम ओमफ्राय नैबे 4x MSAA बेखौ अन खालामनानै दोननानै नोंथाङा बेखौ गेम गेलेनायाव बाहायनो हायो आरो जेनेबा नोंथाङा जुदि गेम गेलेनायाव हें जायो नांथायो अब्ला बेखौ अन खालामनानै दोन नोंथांनि माबाया हेंबो जानाय नङा नांथानायबो नङा जोबोद मोजाङै गेमखौ गेलेनो हागोन हेभि गेमखौ गेलेनो हागोन आरो नैबे सिमिलेटर कालार स्पेसखौबो नोंथाङा ट्राइ खालामनो हायो बे कालारखौ चेन्ज खालामनो हायो जेनेबा बेयाव दोनबाय आङो नोंथां आंनि स्क्रिनखौ नायदों नों चेन्ज जाजोब्बाय बे कालारा नै बेखौबो नोङो सान मोनायाव आलदा इउज खालामनो हागोन नोंथाङा बेखौबो इउज खालामनानै ट्राइ खालाम नोंथाङा जोबोद मोजां मोननो हागौ ओमफ्राय नैबे बेकग्राउन्ड प्रसेस लिमिटखौ जेब्लायबो नो बेकग्राउन्ड प्रसेसआव दोननांगौ मानोना नोंथांनि बेटारि बेकआपआबो एसे सेफ जागोन आरो मबाइलाबो फास्टसिन जागोन आरो बेनि थाखाय भिडिअआ एसेनोसै आरो नोंथांमोननो मोनसे खोन्थाना बे डेभेलपर अपसना जुदि नोंथांनाव गैयाब्ला बे डेभेलपर अपसनखौ अनसो खालामनांगौ नङाबा अन खालामाबा थाया आरो बे गोदाननिफ्राय थाखाया बेखौ अन खालामनो थाखाय नोंथाङा एबाउट फनाव क्लिक खालामदो एबाउट फनाव क्लिक खालामनायनि उनाव स्क्रल डाउन खालामनानै फैदो ओमफ्राय नैबे बिल्ड नाम्बाराव 7 टाइम क्लिक खालामदो आरो बे अपसना थाखायो बयनावबो बिल्ड नाम्बाराव 7 टाइम खालामदो अब्लानो डेभेलपर अपसना अन जागोन आरो भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिदिनो गोदान भिडिअ आपडेट मोननो थाखाय गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय